So, hi लोगोफोर आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै आङो दंफैयो जोंहा भेरगाव उत्सव बिद्यापीठनिफ्राय जोंहा सासे माने फरायसाया डिस्टिंक्सन लानानै मेट्रिक आनजादखौ HSLC खौ दिनै उथ्रिनो हादों स' बिथांनि न'आव आङो नैबे समाव दंफैयो स' बिथाङा फारियै बड' MIL आव मोननो हादोंमोन बिथाङा 82 मार्क आरो इंलिसाव मोननो हादोंमोन 90 मार्क जेनेरेल मेथ्सआव मोननो हादोंमोन 90 जेनेरेल साइन्सआव मोननो हादोंमोन 94 जेनेरेल साइन्सआव मोननो हादोंमोन 93 आरो जेनेरेल जिअ'ग्राफियाव मोननो हादोंमोन 92 स' बिदिनो बिथाङा दिनै डिस्टिंक्सन लानानै सासे उथ्रिसार फरायसा हिसाबै दिनै नैबे समाव आंनि सेराव दंफैयो स' बिथांजों आङो नैबे समावहाय सावरायनो लादों स' बिथाङानो जाहैदों हिमांशु बर' स' आरो बेजोंहाय दंफायो बिथांनि बिमा स' आरो लोगोसे दङ बिथांनि बिफा बिथाङाबो नैबे समाव दङ स' आङो नैबे समाव सावरायनो सानदों जे जों बयबो मोन्थिनो लुबैयो नङा होनब्ला स' दिनै बिथाङा डिस्टिंक्सन लानानै पास खालामदों स' जोंहा बोरैहाय फिलिंस जायो जोङो सासे माने मेट्रिक आनजादखौ जोङो पास खालामनो हायोब्ला जोङो बोरैहाय फिलिंस फैयो सोरबा स्टार मोनदों सोरबा दिनै डिस्टिंक्सन लादों सोरबा दिनै टपार जादों स' बेनि गेजेराव दिनै डिस्टिंक्सन लानानै पास खालामदोंब्ला जे बिथाङा बोरैहाय माने फिलिंस जादों दिनै बिथाङा गोजोनदोंना गोजोनाखै जों बेखौ सिगाङाव मोन्थिगोन स' हिमांशु दिनै नोङो दिनै डिस्टिंक्सन लानानै पास खालामबाय जे भेरगाव उत्सव बिद्यापीठ माने फरायसालिनिफ्राय गंसे माने सोरखारि फरायसालिनिफ्रायब्लाबो नोंथाङा दिनै डिस्टिंक्सन लाना पास खालामबाय अब्ला नोङो नोंनि जे रिजाल्ट एबा फिथाइ बेनिफ्राय नोङो गोजोननाय दङना गैया गोजोननायलाय मोनदों खिन्थु बांद्राय गोजोननाय मोनाखै आरो माने आं एसे पार्सेन्टखौ बारा मोनबावगोन सानदोंमोन माने बारा मोननो लुबैदोंमोन आरो नोंनि फरायनाय बायदिब्ला माने बारा मोननांगौमोन नङा होमब्ला स' बिदिब्ला नोंनि जे टारगेटमोन बेयो बेसेहाव लागैमोन पार्सेन्टेजनि जि टारगेट 93 सो मोनगोन सानदोंमोन आं 93 सो जोबोद मोजां मानो होनबा जाय बिथाङा दिनै माने एग्जाम लिरदों स' बेसो मोन्थिगौ नङा होमब्ला जे गावहा मोनसे माने टारगेट थायो जे आङो उमुखिनि मोनब्ला हामगौमोन बा उमुखिनि मोनगोन होननानै गावहा मोनसे टारगेट थायो आरो बेजोंहायसो माने जोङो बा सासे फरायसाया गोजोननायखौ मोनो स' बिदिनो बिथाङाबो माने लुबैदोंमोन जे 93% मोननानै दिनै उथ्रिसारनो स' जोबोद मोजां स' दिनै नोङो डिस्टिंक्सन लानानै उथ्रिबाय स' बेवहाय नोंखौ सोर हेफाजाब होदोंमोन जे नोंनो फरायनायाव बा सोरबा फोरोंगिरि बा नोंथांनि न'खरनि आंनि न'खरनि गासै मानसिफोरानो हेफाजाब होदो ओमफ्राय सारम'आबो होदो ओमफ्राय आरो आं जोंनि एबसुनि मानसिफोरखौ बुंनो सानो एबसुनि सोद्रोमाफोरखौ मानोना बिसोर गेजेर गेजेर गोसोफोरखौ जोबोद दुंखांहोयो इन्सपिरेसन मेल खुंनानै बेनिखायनो इसोरखौबो होननो सानो दिनै बिथांखौ जि दिनै उथ्रिसारदों स' बिथांखौ न'खरनि सुबुङाथ' माने थुलुंगा होयो बेजों लोगोसे फोरोंगिरिजों लोगोसे एबसुआबो दिनै बिथांमोनखौ गोसो थुलुंगा होदों होननानै बिथाङा फोरमायदों स' बेयो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जुदि दिनै एबसुआ जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावदों जे गोसो थुलुंगा होनो हानायहे स' बेजों लोगोसे आङो मोन्थिनो लुबैबावगोन जे दिनै नोङो सासे होनब्ला दिनै डिस्टिंक्सन लाना पास खालामनाय होननानै बुङोब्ला जोङो सासे उथ्रिसार सासे फरायसा होननानै बुंगोन स' बिदिहाय नोङो दायो बबे माने स्ट्रिमाव लानानै नोङो फरायनो सानो साइन्स स्ट्रिमाव बिदिब्ला साइन्स स्ट्रिमाव लानाय लोगो लोगो नोंनि माने थांखियाबो एसे गेदेर जायगोन नङा होमब्ला स' बिदिब्ला जोङो मोन्थिनो लुबैगोन जे नोंनि थांखिया मा आंनि गुबै थांखिया जादों जि एन्ट्रेन्स एग्जामखौ क्रेक खालामनानै इन्जिनियार जाहैनो जोबोद मोजां स' बिथाङा सासे इन्जिनियार जानो लुबैदों स' दायो जोंहा गोबां गोग्लैसोनाय जायगाफोर दङ आरो जेराव सासे गोख्रों सासे इन्जिनियारनि गोनांथि आरो जोङो बेखौ इयुनाव मोनफुंगोन होननानै जों आसा फारिदों दिनै बिथाङा गावनि गिबि दरखं जे HSLC बेखौ दिनै उथ्रिसारबाय बेनि उनावहाय जोंहा नैथि दंबावो स' बेखौबो जोङो मोजां रोखोमै उथ्रिसारगोन होननानै जों आसा फारिदों बिथाङा दिनै हाई सेकेन्डारिखौ साइन्स स्ट्रिमाव लानानै दिनै फरायगोन आरो बिदिहायनो बिथाङा साइन्स स्ट्रिमाव लानानै सासे गोख्रों सासे मोजां पार्सेन्ट लानानै पास खालामनो हागोन होननानै जोङो आसा फारियो स' आङो मोन्थिनो लुबैगोन आदैमोननिफ्राय बा हिमांशुनि आदै मादैनिफ्राय स' नोंथांमोना दिनै बिथाङा नोंथांनि गथ'आ दिनै डिस्टिंक्सन लानानै पास खालामबाय स' बे फिथाइयावहाय नोंथांमोना गोजोननाय दङना गैया खुलुमबाय माने जों बारा इमान गोजोननाय मोनाखै आरो एसे लुगैबावदोंमोन नङा होनब्ला भेरगाव उत्सव बिद्यापीठ स्कुलाव फरायनानै जेनेबा सारफोराबो एसे एनै माने माबा थुलुंगा होफैदोंमोन आरो बुंफैदोंमोन बा फरायनो थाखाय गोसो दुंखां होफैदोंमोन
बा एबसुनिफ्रायबो बेफोरबायदिनो गोसो दुंखांहोफैदोंमोन बा बिपिन सार आरो सन्तोष सार बिसोरो खबर लाफैदोंमोन बिसोरो खबर लाफैनायनि गेजेराव गथ'आलाय गोसो दुंखांनानै फरायदोंमोन फरायनायालाय खिन्थु माबायदि बेफोरबायदि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो हायासै ना जोंनिसो मायबा मोनसे भुल गोरोन्थि जाबाय ना मायबा मोनसे जानाय लोंनायाव गोरोन्थि जागोन जों बेखौ जेबो मिथिनो हायाखिसै आरो जोङो मोनथिनाय बायदिब्ला हिमांशुनि जि बिमा बिफा एबा आइ आफा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला हिमांशुनिफ्राय बिथांमोनाबो माने एसे बांसिन पार्सेन्टेजखौ लुबैदोंमोन मानो होनब्ला दिनै बिथांखौ हिमांशुखौ फोरोंगिरिफोरा बा बर' फरायसा आफादनिफ्राय बा गुबुन गुबुन आफादनिफ्राय गोसो थुलुंगा होफैदोंमोन आरो बिथांमोननि लुबैनाय मथे बिथांनि न'खराबो हास्थायदोंमोन नाथाय मोननो हायासै थेवब्लाबो बिथाङा जे दिनै डिस्टिंसन लानानै पास खालामदों जों बेखौ देरगायो जे जोङो दिनै जोंनि गोबां सुबुङानो माने दिनै मा खालामो जे प्राइभेट स्कुलफोरखौ नागिरो बा इंलिश मिडियामफोरखौ नागिरो दिनै हिमांशुआ फरायदों मोनसे माने गभर्नमेन्ट स्कुलाव बा सरकारि स्कुलाव बिनिफ्रायबो दिनै मोजां फिथाइखौ मोननो हादों जोङो बेखौ मोजां फिथाइ होनगोन जोङो मानो होनब्ला दिनै बियो डिस्टिंसन लानानै पास खालामदों दिनै सरकारि फरायसालियाव सरकारि स्कुलाव फरायनानैब्लाबो जे सासे फरायसाया गावनि जि थांखि बेखौ माने लाइफखौ दानो हायो जे मोजां पार्सेन्ट लानानै दिनै पास खालामनो हायो जों बेखौ नुदों नङा होनब्ला जोबोद मोजां दिनै मोनसे बिथाङा भेरगाव उत्सा बिद्यापिठ जोङो मिन्थियो जे भेरगाव उत्सा बिद्यापिठ होनना बुङोब्ला गंसे माने सोरखारि स्कुल आरो बेयावहायनो फरायनानै दिनै डिस्टिंसन लाना पास खालामदों जोङो देरगायो आङो मिन्थिनो लुबैगोन जे हिमांशुआ दिनै बे न'खराव दं नोंथांमोननि न'खरा बोरैहाय सोलियो जे नोंथांमोननि न'खराव जे न'खरनि गाहाय बियो मा खामानि मावो दायो खेथिखौनो मावो माने खेथि मावबाबो हा जों बारा गैया बेफोरबायदिनो हाजिरा मावो ओमफ्राय बिफाया माने गुवाहाटि चिप्स कम्पानियाव खामानि मावोमोन ओमफ्राय दा लकडाउन जाबाय नालाय दा न'आव फैना थाफैनानै खेथि खालामबाय ओमफ्राय आंबो बागानाव बिलाइ खायो बागानाव बिलाइ खानानै बेबायदिनो न'खरनि खोथाखौ मा बुंनो बेबायदिनो मिलाया थाखा फैसानि अभाब बिनि थाखायनो हाजिरा मावनांगौ जायो गथ'खौ मोजां डिउटि होनो मोनासै जिखिना फरायदो बेबो गाव गोसो होना फरायनायखायसो बेनिफ्राय जि जानाय लोंनायाथ' बेफोरखौबो जों मोजां खायद' सुबिदा होनो हाया खस्थ' खालामनानै साइकेल सालायना थाङो गोजान स्कुलाव बेफोरबायदिनो खस्थ' मस्थ'बाबो टिउसनफोरखौलाय होनाया ओमफ्राय सम माने बे रोखोमनो थाखा फैसा मिलाया दुखु फैयो आरो न'खराव बे रोखोमनो दुखु दाहा सम आंबो डिउटि खालामफायो बिनि फरायनाय गेजेराव एसेबां खस्थ' बागानाव बिलाइ खाना फैनानैबो आं हरनि 12टासिम 12:30टासिम नेनानै थायो आं फिसाखौ जाहाथे फिसाया मोजां जाथों होननानै फुंनि टाइमावबो आङो 4टायावनो फोजाना होयो आं आरो बागानाव थाङो नालाय 4टा बाजियावनो ओंखाम ओंख्रि संनो सिखारो बेनिफ्राय आङो गथ'खौबो फोजाना होयो ओमफ्राय फरायनानै आंथ' 4:15 ओंखारलांनाय जायो ओंखामफोरखौ जगार खालामनानै ओमफ्राय बियो बे आयै नों खुरनाङा आं खुरना जागोन खुरनाय ओंखामा मोजां नङा होननानै ओमफ्राय गाव माबायदि खुरना जायो जानानै बे सानो दसे फरायनानै ड्रेस गाननानै स्कुलाव ओंखारलाङो माने जोङो मोनथिनाय बायदिब्ला दिनै न'खरा मोनसे माने नारा नाथा माने बिजोंजों दिनै बिथांमोननि न'खरा सोलियो न'खरनि बिगोमाया दिनै आबाद मावो बा बबेबा खामानि हाजिरा खामला मावो आङो हिमांशुनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंहा जि फरायफुनाय सममोन जे दिनै क्लास 10आव फरायदोंमोन क्लास 10निफ्राय दिनै बे आनजादखौ उथ्रिबाय बे फरायफुबाय थानाय समाव नोंनि माबाफोर आंखाल सोमजिदोंमोन नामा आंखाललाय जाथ'वाखै मानोना जि नांगौ मुवा खस्थ' खालामनांगौ होयोमोन आरो माने खस्थ' खालामनाबो नोंनि जि नांगौ जे फरायनायाव जिखिनि नांगौ बेखौ होथारो नङा होमब्ला दिनै जोंनि जे गासैबो फरायसाफोरनि बिमा बिफाया जों बेखौनो लुबैयो जे गावनि गथ'आ मोजां फिथाइ थायहोथों जोंनि जि सिमां बेखौ जाफुंहोथों जोंनि जि न'खरनि बिमा बिफा बा जोंनि न'खरनि गासैबो सोद्रोमायानो दिनै बेखौ लुबैयो जे मोजां फिथाइ मोननानै सासे गेदेमा सुबुं जाहोनायखौ जोङो लुबैयो जे मोजां सिमां सुजुयो आरो बे सिमांखौ लानानै जोंनि बिमा बिफाया जि नांगौ बेखौ खस्थ' खालामनानैब्लाबो हाजिरा खामला मावनानैब्लाबो दिनै होयो जोङो बे न'खरखौ नायोब्ला दिनै एसे नारा नाथाजोंब्लाबो दिनै आबाद मावनानै जायोब्लाबो दिनै हिमांशुनो जिखिनि नांगौ जादों फरायनायाव जिखिनि नांगौ जादों बेखिनिखौ होनानै दिनै बेखौ गावनि थांखिसिम सहैनो थाखाय हेफाजाब होदों हिमांशुनि जि बिमा बियो जोंनो फोरमायनाय बायदिब्ला आदैया जोंनो फोरमायनाय बायदिब्ला जे बागानाव खामानि मावो मादैया बागानाव खामानि मावनाय समाव बियो थाङो फुंनि 4 बाजियाव नङा होमब्ला 4 बाजियाव थांनो समावहाय फोजानानै गालाङो
फोजानानै होयो स' आरो बिदिनो ओंखाम जानायनि जेबो माने सम गैया स' बिदिनो मोजां रोखोमै फरायनानै दिनै उथ्रिसारदों स' जोङो बेखौ गोग्गायो स' हिमांशुनिसिम जों आसा फारियो जे हिमांशुआ सासे गेदेमा सुबुं जाहैनो हायो मोनसे समाव माने गावनि सिमांखौ जाफुंहोनो हायो स' बेखौ मिजिंथिदों स' हिमांशुनि जि फिथाइ दिनै जि HSLC आव दिनै माने डिस्टिंसन लानानै पास खालामबाय स' बेयाव जोङो गोजोननाय मोन्दों स' दिनै मोनसे गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय मोनसे सरकारि स्कुलनिफ्राय उथ्रिसारनायखौ जोङो बयबो गोग्गायो स' बिदिनो आंबो दिनै बिथांखौ गोजोननानै बिनि सायाव गोजोननानै आङो हिमांशुनिसिम मोनसे गिफ्ट होनांसिगोन गिफ्ट लाबोदों स' बेखौ हिमांशुनो गथायनाय जाबाय स' आं आसा फारियो जे हिमांशुआ इयुनावहाय सासे गोख्रों सासे इन्जिनियार जाहैनो हायो स' बिनि सिमाङा जाफुङो जोंहा दायो फार्स्ट दरखंखौसो बारदों नङा होमब्ला दिनै फार्स्ट दरखंखौ बारदों आरो दंबावो दिनै माने हाई सेकेन्डारि दङ BA दङ आरो गोबां एग्जामफोर दङ आरो बेखिनि एग्जामखौबो जाहाथे मोजां गोसो होनानै फरायो दिनै जेसेबांखिनि नोङो थुलुंगा मोन्दों बेफोर थुलुंगाफोरखौ लानानै जाहाथे दावगालांनो हायो स' बेखौ मिजिंथिदों स' बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय जे सासे डिस्टिंसन लानाय फरायसाया बोरैहाय माने खस्थ' खालामनानै बिदिनो फरायदों स' बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय स' आङो आदै मादै लोगोसे हिमांशुनिसिम आं रोजा रोजा साबायखर जे आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आङो नैबे समावहाय आङो जि दिनै हिमांशुनि सेराव फैनानै जिखिनि माने सावरायबाय आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानदों स' बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय